माब्ला हाबा जायामोन? हाबा जानाया जोंना डिसेम्बर 15आवसोमोन जोंनि हाबाया। 3 मास। 3 मासखौनो हमनानै लादो। औ। माबायदि अननाय दंमोन फिसायनि सायाव? आं बिराद जोथोन लायोमोन। गावबो मिन्थिखायोमोन आंनि अननायखौ। दिनै मानो बेफोरबायदि जाखो आंबो बुंनो हाला आरो। मा साननानै जेनेबा बिदि जादों आंबो जेबो बुंनो हाला। जिखुनु दा गोमानानै दं। दा गोमानानै दङ। औ गोमानानै दं। जेरावखि थाया फैफिनदों। जेरावखि नुवा रायजो राजा आइ आफा गासिबो अननानै खोन्थाहरो आंनि फिसायखौ। खिन्थु जाय हिनजावसानि नखरा बुङो बेयो नोंनि फिसायासो लानानै थांदों बेबायदि मोनसे अजद खालामदों। बिसोरो जेनेबा बिसोरो आंनि फिसायखौ लाना थांदों आंनि फिसायखौल' लाना थांदों होनबा जाया। जेनेबा हिनजावाबोथ' मिन्थिदोंमोन ना आंजों हाबा जाखांनाय होननानै। होमबा बे हिनजावाबो थांनाङामोन। आंनि फिसायाल'थ' लाना खाराना दायाथ' हिनजावनिबो दं। बिसोर सानैनिबो जागोन। खुलुमबाय लोगोफोर। दासान्दि माने ससियेल मिडियायावहाय माने गोबां बर' आइजोफोरखौ हाबा जाखानाय बर' आइजोफोरा माने गोमाबाय थानाय बा सोरजोंबा दोनखारबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं लोगोफोर। दा बिनि सायाव आं फंनैसो माने बुंनो होननानै नोंथांमोननि गेजेरावहाय खावला नुजाफैबाय लोगोफोर। दा खोथाया मा, गोसोआ जुदि थिगबा राव फाग्लाबो माने बम्बायनो हाया, राव फाग्लाबो बेबायदि लांनो हाया, राव फाग्लाबो लानो हाया आरो लोगोफोर। दा आसला मा? गोसोआ थिगबानो गासिबो थिग जाजोबो। दा गोसोखौ नोङो जुदि गोदाव सोराव हगारसारोबा गोसोआ जेरै मेरैनो थेनलाङो आरोना लोगोफोर। दिनै मबाइलबो लाबानो ससियेल मिडियायाव माने हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों दोनखारलायनाय बेफोरबायदिल' ससियेल मिडियायाव खोनानो मोनसै लोगोफोर। बेबो मा जोंनि बर' समाजाव आरो गुबुन जाथिखौ खोनायाखै दिनैसिम। जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं लोगोफोर। दा खोथाया मा, दा मबाइलखौ नोङो बाहायनो रोंनांगोन। मबाइलाव नोङो मोजां गाज्रिबो लोगो मोनगोन। दा नोङो मोजांखौ सायख'नानै नोङो नायलांनांगोन। दा बेहाय नों जुदि गाज्रिखौ जुदि नोङो नायबाय थायोबा नोंनि गोसोआ गाज्रि जालांगोन लोगोफोर। दा मानो हाबा जाखो आरो मानो गुबुनखौ नागिरखो? दिनै गोसो थोलायनानै लायो ना नायनानै लायो? बे एखे मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो। मलार होबानो गोदान साफा मोजां नुयो, बे एखेयानो। नाथाय मा हिसाबै बेफोरबायदि मालायनि हिन्जावखौ मोजां नुनाय बांसिन जोंनि समाजाव नायनानै लानाया खम जाबाय लोगोफोर। गोसोथोनानै लानाया बारा जाबाय। गोसोथोनानै लानानै बिदिनो मास मोनसे हाबा जाखांनायनि उनाव आरो गुबुनखौ नागिरनोसै, बेबायदि जों नुनो मोनगासिनो आरो लोगोफोर। आसलथे मानो हाबा लानो दरखार जुदि बिदि गोदान नागिरबाय थायोबा? मानो नागिरबाय थानांगौ? हाबा लानांगौ दरखारानो गैया बेफोरबायदि मानसिया। जुदि गोदान नागिरबाय थाग्रा मानसिफ्रा हाबा लानांगौनि दरखारानो गैया। मा जालांगोन जोंनि समाजा? सानफ्रामबो गुबुन जाथिजोंबो जिनाहारि खालामजानो थोला, गावजों गावबो माने दोनखारलायनो थोला जोंनि समाजाव आरोना। बिराद दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैबाय लोगोफोर। दा बेखौ माबोरैहाय फोसाबनो हागोन आरो मा राहा लानो हागोन बेखौल' आङो माने सिन्था जायो आरोना। माने गिखांनायसो मोनो आरोना। संसारा मा जालांगोन बेखौसो आङो सिन्था आरोना लोगो। हाबा जानायानो मास मोनथामल' जादोंमोननो। दा ससियेल मिडियायाव सासे आइजोआ जि गाबै फैदो बिबि आंखौ फैदो, आं नोंखौ बिराद अनोमोन, आंखौ मानो गारलांखो, फैफिनदो, बिदि गाबै लेंहरदों। जाला माने बर' समाजाव
बेबादि माने जाथावै जाथायफ्रा जालांबाय थानो हमगासिनो दं लोगोफोर। मा जालांनो नागिरखो बुजिनो मोनला आरोना। सानफ्रामबो माने फिसाइ गोनांखा होमबा गथ' गथायखा गोनांफोर खालि बेखौल' खोनायोसै, गोमानाय दोनखारलायनाय, बेफोरल'सै जोंनि समाजाव मा जाबावनांगौ लासिंसिं मोनबाय आं। मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो एखे। मलार होबानो मोजां नुयो, बे एखे। मालायनि हिन्जावखौ साफा नुब्लाबो बे एखे। माखौ साननानै माखौ लानानै बेफोरबायदि मालायनि हिन्जावखौ मोजां नुनानै मालायनि हिन्जावखौ लाइन मारिनानै मालायनि हिन्जावखौ मानो दोनखारो? मा आंनि ब्लगआ बेफोरबायदिनि ब्लग नङामोन। आङो माने कमेडि ब्लगसो बांसिन खालामो लोगोफोर। दिनैहाय आं माने असहाज्य मोनबाय आरोना ससियेल मिडियाआव बेफोरबायदि हिन्जाव खारजानायखौ नुनानै आङो बिराद दुखु मोनदों माने।